रायजो राजा नोंथांमोननो आं दिनै फोरमायनानै होनो नागिरदों कि दिनै बिटिआर गभर्नमेन्टनि 4 बोसोर कमप्लिसन जाबाय आरो बे कमप्लिसन जानायाव प्रमद बर'आ दिनै मा फुर्ति सुति होखो दिनै बिथांमोना दिनै 4 बोसोर गभर्नमेन्ट माने सालायनाया कमप्लिसन जानायनि बिथांमोना मोनसे माने सेलिब्रेसन खालामदों आरो बेवहाय दिनै बिटिआरनि से प्रमद बर'जों लोगोसे गोबां दैदेनगिरिफोर बाहागो लादों बिश्वजित दैमारि साराबो बाव बाहागो लानानै गोबां बाथ्राफोर बुंदों आङो थेवब्लाबो आं दिनै प्रमद बर'आ दिनै माखासे गोनां बाथ्राफोरखौ बुंथिनायलाय आं जे नोंथांमोननो माने रायलायनो होनना फैबाय आरो बेखौ आं डिसकासन खालामो आं गासैबो प्रमद बर' सारनि आं भिडिअखौ होजोबनो हानाय नङा आङो ससेल' बिथांनि सुंद' माने भिडिअ होग्रोनोसै बिनि उनाव आङो नोंथांमोनजों डिसकासन खालामगोन थारैनो बाथ्राया बिथांनि बुंनाया बेसेबां जेनुइनमोन नायना लागोदो अब्ला भिडिअखौ गासिबो नां रायजोफोर बयबो असमिया बुजिखायो थेवबो आं फंनैसोल' बाथ्रा बुंनो नागिरदों जे जोंनि गोरोबथाया जानानै थांबाय बे गोरोबथायाव जेसेबां बाखि दङ गामि सोनाय समस्तिया द'जि खालामनाय एनडिपिनि केस उइथड्र खालामनाय रिहेबिलिटेसन खालामनाय जेसेबां दङ गासैखौबो जोङो मोनफा मोनफा मावलांगासिनो दङ दा नंखायनो गोनो गोथो जेबो गैया बड'फाया जि खामानिखौ होलांदों बे खामानिखौ जों मोनसेबो मावाखै जोंनि हारिखौ गेरेमसा हारि महरै गायसननो थाखाय मुलुगाव जौगासार हारि महरै गायसननो थाखाय राव थुनलाइ सोलोंथाइ रांखान्थि समाजखान्थि फारफ्रोमबो बिथिङाव जों गोसो होनानै खामानि मावबाय थादों दा नंखायनो थांनाय समाव रायजो राजानि अननाया जेरैमोन आरो दायो रायजो राजानि अननायखौ नांगोन आरो इयुनावबो खामानि मावनो थाखाय जाहाथे बड'लेण्ड ओनसोलनि गासैबो बिथिंखौ जौगाहोनो हायो। प्रमद बर' सारनि भिडिअखौ नुनानै माबायदि मोनखो बिथाङा मा बुंदों बिथाङा एसामिसाव गोलाव बाथ्रा बुंदों बुहुत गोलाव बाथ्रा बुंदों नाथाय दिनै बर'आव बिथाङा सुंद' बाथ्रा बुंदों मानोना बयबो एसामिसखौ बुजिजोबखायो होननानै बिथाङा दिनै बर'आव सुंद' बाथ्राफोर बुंदों बिथांनि बुंनाय बाथ्राफोरखौ दाना जोङो साननानै नायदो गोसोआव ला रायजो राजा नोंथांमोन जाय गाज्रि मावगोन गाज्रि बिमुं मोनगोन जाय मोजां मावगोन जेब्लाबो थैनानै थांब्लाबो माने मोजां मुं गाबज्रिगोन जाय सिखाव मावोमोन थैनानै थांब्लाबो ओरैबायदि होनगोन बे मानसिया सिखावखासोमोन नङा होमबा थैदों मोजां जादों होनगोन जाय जुदि मोजां मावनानै जुदि थैलांदोंब्ला बेखौ मा होननानै बुंगोन बिथाङा जाहैबाय नै बिराद मोजां माने बे थैनायाव समाजा बिराद खहा जाबाय बिथाङा थैथ'नो नाङामोन बिथाङा मावबावनांगौ दंमोन हारिनि थाखाय जाथिनि थाखाय समाजनि थाखाय मावनांगौ थाबावगौमोन बे थैनानै बिराद खहा जाबाय समाजा होननानै बेखौ मानसिफ्रा बुंगोन नाथाय जाय मानसिया गाज्रि खामानि समाजाव गाज्रि मावनानै थैबाय गिदिर मानसियानो जाबाय बिथांखौ थैदों मोजां जादों होननानै बयबो आखाइ सोबख'बगोन दा गतिके नोंथांमोना बुंदो दिनैनि थारिखआव प्रमद बर'आ मा बाथ्रा बुंदों जे थांनाय गोलाव बोसोरनिफ्राय लानानै जोंनि बिएसि बिटिसि सुक्तिनि बाथ्राफोरखौ बिथाङा गाहाय गासिबो बुंजोब्बाय बिएसि समाव माबायदिमोन बिएसि जायैनि सिगां मामोन आरो बिटिसि समाव माबायदि थासारि सोमजिखो बिएसिनि समाव माबायदि थासारि सोमजिखो बर'आ जेबो सुक्ति जायैनि सिगां माबायदि थासारि सोमजिखो बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ मा सिमां मिजिं लानानै दिनै बड'लेण्ड मुभमेन्टखौ सोरजिखो बे गासैबो बाथ्राखौ दिनै बिथाङा फोरमायदों आरो लोगोसे बिथांमोना फोरमायदों कि जे दासिमबो सुक्तिनि उनाव जे दिनैसिम गोबां एनडिपि ब्रादारमोनहा जोबथेसालियाव दङ बेजों लोगोसे सुक्तिकारि रन्जन दैमारि साराबो दिनै जोबथेसालियाव दङ स' बिथांमोननि केसफोरखौ थाबैनो फोजोबनानै होनायनि माखासे प्लेन पलिसिखौ सरकारा दिनै लागासिनो दं होननानै बिथाङा दिनै बुंदों आरो जे गोलाव सम बोसोरावहाय बिभिन्न जाथि जनगोष्ठीफोरनि गेजेराव गुबुन गुबुन हारि माहारिफोरनि गेजेराव हिंसा दाङाबाजि नालायनो हायै माने मोना गुना थांनो हायै सानावबाबो थांनो हायै बेफोरबायदि परिस्थितिया जादोंमोन माने दाउ अमाफोर बायदि नायलायनो हायै मोसा माने मैफोर बायदि नेलायनाय बेफोरबायदि थासारिया सोमजिदोंमोन नाथाय दिनै बिटिआर सुक्ति जानाय लोगो लासैनो थासारिफ्रा सोलायबोबाय आरो दिनै सान्थिनि गेजेरजों दिनै सुबुंफ्रा रायजो राजाफ्रा दिनै संसार जानो फरायग्राफ्रा फरायनो बिजनेस मावग्राफ्रा बिजनेस मावनो आबादारिफ्रा आबाद मावनो गासैबो बिथिङावनो खामानि मावनो थाखाय सुजुग मोनबाय आरो बेजों लोगोसे समाजा जौगानायनि बाथ्राखौ बिथाङा बिराद फोरमायदों लोगोसेनो जाय समाव जोंनि बिटिआर हालामाव बै समाव माने हाग्रा ओनसोला जोबस्रांनायनि लामायाव थांबायमोन थांनाय 17 बोसोराव गोलाव 17 बोसोराव बे हाग्राया दिनै दंफां सिफायनानै दिनै जोबलांनायनि अबस्थायाव फैबायमोन नाथाय दिनै 4 बोसोर बिटिआर गभर्नमेन्ट फैनाय लोगो लोगोनो दिनै मोननै नेसनेल पार्क जाबाय मोनसे जाहैबाय मा रायमना नेसनेल पार्क आरो मोनसे जाहैबाय मा सिखना जाहार नेसनेल पार्क जाय नेसनेल पार्क खालामनायनि गेजेरजोंहाय ग्रीन जेनेखि फरेस्ट बेखौ माने खालामनो थाखाय सिमां बे दिनै साक्सेस जाबाय बे बाथ्राखौ बिथाङा फोरमायदों मानोना दिनै फरेस्टआ जोबबायमोन हाग्राया ओनसोला जोबलांबायमोन अब्ला जोंनि थासारियाबो बिराद गिदिर मोनसे खहा जासिगौमोन दा जेनिखाय दिनै नेसनेल पार्क जानाय लोगो लोगो बाहाय गोबां माखासे आयेनफोर फैबाय बायना सोरबा हाबनो हायो ना बेनि हादाबखौ सोरबा सिफायनो हायो बेबायदि मोनसे जाबाय दा गतिके प्रमद बर'आ बे गासैबो बाथ्राखौ दिनै थख' दिनै एसामिस रावाव बुंदों आरो बेजों लोगोसेनो जाय समाव फैबाय थानाय समाव बिथांमोनहा 2025 जेनेखि 25आव मार्चनि गेजेराव बिथांमोना माखासे मिशनारि भिजनखौ फोसावगोन जाय मिशनारि भिजनखौ लानानै बिथांमोना जे माने
हान्थिदों बिथांमोननि पलिटिकेल केरियारखौ बा रायजो राजाफोरखौ पलिटिकेलाव हाबनानै जे सिबिनो बे बाथ्राखौ बिथांमोना फोसावगोन होननानै फोरमायदों माखासे भिजन आरो मिशनफोर आरो बेजों लोगोसे बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला बे बाथ्रायाबो सैथो रायजोफोर जे थांनाय 17 बोसोर समाव जोङो ना नोङो सोरबा हाग्रामानि बिरोधि बुंनो हायोमोन ना नों सोरबानि बिरोधि बुंनो हायोमोन बुंबानो नोंखौ न'आव फैनानै होसोफैयोमोन नोंखौ नागिरफैयोमोन नों मोनसे माबा आर्टिकेल लिरब्लाबो नों बे आर्टिकेलखौ लिरनाय लोगो लोगो नोंखौ सोर लिरा बेखौ नागिरनानै बेफोरबायदि बुनाय मानाय हेरेसमेन्ट खालामनाय दङमोन नाथाय दिनै इउपिपिएल गभर्नमेन्ट फैनाय लोगो लोगो बिटिआर सुक्ति जानाय लोगो लोगो बिथाङा बुंदों सोरबाया सरकारा मावनाया गाज्रि जादोंब्ला सरकारा मावनाया मोजां जादोंब्ला बेखौबो दिनै ससियेल मिडिया आरो फेसबुक इउटुबाव बुंनो हानाय बेफोरबायदि सुजुगखौ जों खालामनानै होदों होनना बुंदों ना बिथांमोना सोरनिबा खिथेर लाफिनदों ना सोरबा बुंग्राखौ माबा मोनसे खालामदों जेबो खालामाखै दिनै बिटिआर फैनाय लोगो लोगो बयबो फ्रि गोसोयै बुंनो हादों बे बाथ्राखौ बिथाङा बुंनानै होदों खिन्थु बे बाथ्राया रियेलिटि दं बेयाव सैथोथि दं मानोना दिनै नोंगौ गोबां दैदेनगिरिफ्राखौ दिनै रायनाय सरकारनि मावनाया बिरोधि जादोंब्ला बेनि फारसे दिनै मानसिफ्रा इउटुबनि गेजेरजों बुंनाय फेसबुकनि गेजेरजों लिरनाय आरो बुंनाय बेफोरबायदि दिनै जों नुबाय थादों दा गतिके बे बाथ्राखौ बिथाङा बेबायदि सुजुगखौ खालामनानै होदों बे बाथ्राखौ बिथाङा होनदों आरो नङाबा बिटिआर जुदि सुक्ति जायामोनब्ला बेफोरबायदि थासारिया फैनाय नङामोन लोगोसेनो बिथाङा गोबां डेभेलपमेन्टनि बाथ्रा जायफोर खामानिखौ मावखांबाय आरो मावनो थांबावगासिनो दङ बे गासैबो बाथ्राफोरखौ दिनै बिथाङा गोलाव गावनि बिबुंथियाव फोरमायनानै होदों आं बिथांनि गासैबो बिबुंथिखौ खोनासंजोब्बाय हयथ' निसय नोंथांमोनाबो खोनासंबाय नोंथांमोना प्रमद बर' पेजआव थांनानै नायबानो जाबाय फेसबुकआवहाय बिथाङा बाहाय गोलाव मोनसे लाइभ होदों आरो बेवहाय मोनजोबगोन गासैबो माने बिस्वजित दैमारिनि बिबुंथिखौबो नोंथांमोना बेहायनो मोनगोन